प्रमोद बर'आ सिक्स शेड्यूलनि आन्दाराव थानाय प्रभिजननि पावर एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायाबा रिजिगनेशन होनांगौ बिटिसि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनिफ्राय आंनि बे जोबथानि खावलायनाय। जय गोजोन्थों। जय बर' हारिनि जय। आं श्री अमर सिंह ब्रह्म न' दतमा रिटायार्ड पार्सन। दिनै हारिनि अलखदखौ नुनानै फंनैसो बुंनांगौ बाथ्रा दं साननानै बुंनो थाखाय रायजोफोरनो फोरमायनो थाखाय आं बे प्रेस मिडियाखौ लेंनाय जादों। आंनि दिनैनि मेन थांखिया जागोन प्रमोद बर' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा बर्तमान जे बिटिसि खौ सालायदों, बिथाङा माखासे एकर्डनि सायाव थांनाय बिटिसिनि एकर्डनि दफा आरो बिटिआरनि दफाफोरनि सायाव नलेज दंना गैया आंहा सन्देह जादों। दा बेफोरखौ गासिबो मिथियालासेनो बियो ओरैनो सहि कालेक्सन खालामनानै थांनाय 27 जानुवारियाव 2020 आव एकर्डखौ खालामखो नामा? बिनि सायाव आंहा गोबां सोंनांगौ आङो दङ सानदों। आं फार्स्टआवनो बिथां प्रमोद बर'खौ कुइसन खालामगोन। Do you have the knowledge or idea about the BTC Accord and its clauses? What are the different clauses and how did these are explained? Do you know it? Did you ever study? नोंथाङा आगोलाव मालाबा स्टाडि खालामफेरदोंमोन ना? ना नोंथांनि BTR Accord 2027 आव जे एकर्ड नोंथाङा साइन खालामदों, इन्डिपेन्डेन्ट रन्जन दैमारिखौ सहि खालामहोदों। Did you have ever studied this agreement paper? Who drafted it? नोंथांनि बे एकर्डखौ सोर ड्राफ्ट खालामा? आंहा सन्देह जादों नोंथांनि बे ड्राफ्टआ नोंनि ड्राफ्टिं नङा। Not drafted by any board of people. Certainly it is drafted by some ACS or IS officer of the Assam Secretariat under the instigation of the Honorable CM Mr. Himanta Biswa Sharma. जायनि फलाव नोंथाङा इंराजि रोंगौना रोङा बेखौ सन्देह जादों। You Pramod Boro, do you know English? Can you study all the lines of the Bodo BTR Accord line by line? Do you understand its language and its meaning? सन्देह दं नोंहा निश्चय फरायाखै बा फरायदोंब्लाबो नोंथाङा बुजियाखै। बुजियाखैब्ला नोंथाङा बेखौ सहि होनो नाङामोन आरो बुजिनानैबो सहि होदोंब्ला you are one of the culprit of the society. बर' जातिनि नोङो जोलैनि हांगार, most of the जोलैनि हांगार of the Boro community. You promote Boro. ना चिफ मिनिस्टारनि पुसिङाव खालामा ना RSS नि पुसिङाव खालामा नोंलाय? नोङो जुदि बेखौ मिथिगौब्ला, नों जुदि एबसुनि सासे प्रेसिडेन्ट बा, नों जुदि सासे रिभलिउसनारि स्पिरिटनि मानसि मोनबा, सावहि होनायनि आगोल थन्न मोनफ्रोमबो क्लजफोरखौ फरायनानै मोजाङै नायनानैसो सहि होनांगौमोन। एकर्डआ खालि हाग्रामा महिलारिजों आसाम गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंल' सहि होआखै। सहि होनायनि आगोल बर' जातिनि जेसेबां लिडार दङ, नाथ जुगे सन्मेलननि जेसेबां लिडार दङ, माइनरिटिनि जेसेबां सन्मेलननि माइनरिटिनि मानसि लिडारफोर दङ, गरखानि माने गरखा सन्मेलननि मानसि दंमोन, विभिन्न जाति जनगोष्ठीनि जेसेबां लिडार दंमोन, बिसोरनि टप मोस्ट लिडारफोरजों वेल डिसकासन खालामनानै जा रावनिबो जाहाथे खहा जाया फारथिंनिफ्राय नोजोर होनानै बे क्लसआव मा दं बेखौ नोजोर होनानैसो हाग्रामा महिलारि स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सहि होदों। जायनि फलाव 2003 नि बिटिसि एकर्डआ ओरैबायदि स्मुथ जादों आरो 6 शेड्यूलखौ मडिफाइ खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि प्लेन्स ट्राइब बर' ट्राइबेल मानसिया खुनुदिन 6 शेड्यूल मोननायनि माबा गैया, सुबिदा गैयामोन। बे 6 शेड्यूलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' जातिखौ हिल स्ट्राइक खालामनानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों। जायनि दारै बेनि दफाफोराव ट्राइबेल सेल्फ गभर्नेन्स सेल्फ एडमिनिस्ट्रेशननि पावारखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारिनि बे सुक्तिया बिटिसिआ जोंनि एन्टियार बर' रायजोनि बर'जों लोगोसे विभिन्न जनगोष्ठी विभिन्न धर्मनि मानसिफोरखौ सेटिसफाइ खालामनाय मोनसे एकर्ड जादोंमोन। बेवहाय रावहाबो कमप्लेन गैया। जायनि फलाव 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बेखौ मोजाङै खुंफुंनायनि खाबुखौ मोनदों। All community organization and its leaders supported it. नोंनो मा जाखो? What is your argument? नोङो बिटिसि एकर्डनि जेनाखि 6 शेड्यूलनि दफाफोर बा 6 शेड्यूलनि जे प्रभिजन बेखौ केन्सेल खालामबाय नामा? You Pramod Boro, please answer me. आं दिनै बे प्रेस मिटनि दारै खावलायगोन प्रमोद बर' बिथाङा एन्सार होनांगौ जे 2003 आव
BTC 6 शेड्यूलनि आन्दाराव जे एग्रीमेंट जादोंमोन बेनि 6 शेड्यूलनि प्रोविजनखौ नोंथाङा BTR एकर्डआव कैंसेल खालामदों नामा कैंसेल खालामदोंबा बबे दफाजों नोंथाङा खालामदों प्लिज मेक इट क्लेरिफाई किन्तु नोंथांनि BTR एकर्डनि दफाफोराव नायनानै BTC नि जेनाखि क्ल'जफोर दंमोन 6 शेड्यूलनि प्रोविजन बेखौ कैंसेल खालामनाय आं मोनसेबो नुवाखै जुदि नुवाखैबा आंनि बे हयतो भुल जागोन किन्तु आं नुनो मोनाखै नोंथाङा क्लियरफाइ आंनो खालामनांगौ रायजोनो खालामनांगौ बिनि थाखाय आं नोंथांखौ दिनै बे प्रेस मिटनि दारै आं नोंथांखौ खावलायबाय इफ इउ आर रियेलि बर' you will certainly clarify it whether you deny the 6th schedule provision or not or the 6th schedule provision is still survive or not जोंनि 6th schedule BTC नि जेनाखि 2003 नि जे मानेकि प्रोविजन मोन बेखौ भारतनि कन्स्टिट्यूशननि लोकसभा राज्य सभायाव गृहीत जानानै प्रेसिडेन्टआ उनाव सहि होदों आंनि आंनि नलेजाव गैया दिनैसिम बे लोकसभा आरो राज्य सभायाव BTC 6 शेड्यूलखौ कैंसेल खालामनानै बिनि जायगायाव BTR खालामनाय जाबाय जाय BTR आव 6 शेड्यूल प्रोविजन थाया बिदि नोंथाङा आयेन मालाबा सिरि बानायखांबाय नामा बानायदोंबा बेखौ नोंथाङा रायजोनो खिन्थानांगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथाङा 6 शेड्यूलनि प्रोविजन मथे जोंनाव जेनाखि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननो BTC नि ओनसोलबासिखौ खुंनो थाखाय BTC 6 शेड्यूल अटोनोमास काउन्सिल बे अथरिटिनो होखानाय जे पावर एन्ड फांसनफोर जे क्ल'जफोर दंमोन बेखौ नोंथाङा दिनै मोनसेनि उनाव मोनसे मारै फोजोबनो हाखो हाउ यू कैन डिस्ट्रय इट बाय व्हाट एक्ट बबे एक्टजों नोङो मा खालामदों ना हिमन्त बिश्व शर्मानि थुनायाव बिथांनि थाखायसो आङो सिट मोनदों होननानै बे जेखौ बुंदों बेजोंनो थांदों जोंनि आसामनि खुनु चिफ मिनिस्टारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बादि एंटि ट्राइबेल एंटि बर' खुनु दिन बेबादि आयेन पास खालामाखै खुनु दिन बेबादि सासन खालामाखै एडमिनिस्ट्रेशन होआखै हि इज द फार्स्ट वन इन द आसाम सिन्स गोपीनाथ बरदलै टु till today last प्रफुल्ल महन्त देन हिमन्त बिश्व शर्मा बिनि बिथोराव जोंहा गोबां ट्राइबेलबो चिफ मिनिस्टार जानानै थांबाय गोपीनाथ बरदलैयाबो बर' ट्राइबेलमोन जगेन्द्र हाजरिका बेमोन बिश्वनाथ मेडिमोन दंमोन बिसोर गासिबो बेबादि ट्राइबेलनि एकदम डेन्जार गिख्रंथाव पलिसि लाबोआखै दा दिनैहाय आसामनि हिस्ट्रियाव फार्स्ट बामन जनगोष्ठीनि मानसिया दिनै चिफ मिनिस्टार जादों बे चिफ मिनिस्टार जानाय समावनो सबसे ट्राइबेल बिरोधी बर' बिरोधी पलिसिफोरखौ नाजावनाय जों नुदों दिनै प्रमद बर' बिथां नोंथाङा मिथिगौना मिथिया माब्रै नोंथाङा 6 शेड्यूलाव होखानाय प्रोविजननि धाराफोरखौ माब्रै डिसिनि थ्रुयै नोङो आसाम स्टेटआव बोरै पावारखौ हस्तान्तर बोरै ट्रान्सफार खालामनो हायो BTC has this shall be an executive council comprising no more than 12 executive members one whom shall be chief and another be the deputy chief of the said executive council there shall be adequate representation for the non-tribal members in the executive council. जे BTC मोनसे ओरैबादि 12 जनिया मोनसे काउन्सिलनि एक्जिकिउटिभ काउन्सिल थानांगौ जेरावहाय गुबुन गुबुन हारि जनजाति धोरोमनि मानसिखौ इकुवेल रिप्रेजेन्टेसन होनाय बाहाय दङ बिनि उनावहाय बुंदों देयर शेल बी एडिकुवेट representation of the non-tribal members in the executive council. The chief of and the deputy chief of the council shall have the status of equivalent to cabinet minister. बै समनि BTC नि चिफआ आरो deputy चिफआ cabinet minister रेंकमोन दिनै नों बे cabinet minister रेंक मोनदों नामा दा हात मोनदोंबा हारसिंल' मोनदों ओमफ्राय आदार्स EMफ्रा other EMs had
Other executive members have equivalent to the Minister of State for protocol purposes in the BTC area. Other EMFRA State Minister rank मोनदोंमोन. दिनै नोंथांनि आन्दाराव बे EMFRA State Minister rank मोनदोंना? Please clarify it. गोपनै दालाखि दोनखोमानानै उन्दै University College ni student फोरखौ mislead खालामनो नाङा. You don't mislead for your self-interest. जोंनि गथ'फोरखौ let them know the what are acts, what are the provisions. Let them know and clarify. दिनै 6 schedule मा दंमोन? The council had the legislative power in respect of subject transferred to each as enumerated. 40 टा subject आसाम गभर्नमेन्टआ एक्ट मथे होदों. बे 40 टा साबजेक्टआव जोंनि बीटीसी अथरिटिहा लेजिस्लेटिभ आयेन दानायनि पावार दंमोन. आयेनफोरखौ दाखाङोब्ला गभर्नरनि सहि एसेन्ट लानांगौमोन बेल' दंमोन. बेनिफ्राय मा बुंबावदों? 5.3 क्ल'जआव बीटीसीआव दंमोन. The BTC shall have full control over the officers and staff concerned connected with the delegated subject working in the BTC area and shall be competent to transfer these officers and staff within the BTC area. A share of these officers shall be retained by the appropriate BTC authority. BTC ओरैबायदि power होदोंमोन. Pramod Boro, do you know this provision? That BTC Autonomous Council under 6 schedule have full control over its employees, its officer, its staff to transfer or posting or to appoint by forming some appropriate selection board. And according to that rule, Hagrama Mohilari constructed one central selection board by which he appointed the third grade and fourth grade employees under BTC. Can you do it? नोंथाङा बेखौ दा एक्सारसाइज खालामनो हागोन ना? जुदि हायाखैबा मानो हायाखै? मानो दिनैसिम आराय बोसोराव नोंथाङा सेलेक्शन बोर्डखौबो दानो हाया, एपइन्टमेन्ट हाया? नोंनि बीटीसीआव मानो बीटीसीनि बाहेरानि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोदान गोदान मानो एपइन्टमेन्ट लाफैखै? गोदान मानो ट्रेन्सफाराव फैखै? मानो बीटीसी सिङाव थाखानाय मोजां मोजां अफिसारा मानो बीटीसीनि बाहेरायाव मानो ट्रेन्सफार थांखै? Do you know it? नोंथांनि नलेजआव जादोंना जायाखैब्ला? जुदि नोंथांनि नलेजआव जादोंबा नों बेनि थाखाय गोबां घुस जादों नोङो. आरो जुदि नोंथाङा बेखौ मिथियाबा you are idiot. नों जेबो गियान गैया. नों सासे पलिटिशियान नङा, नों सासे एडमिनिस्ट्रेटर नङा. नोंनि पावारनि एक्टियारनि गेजेराव थानाय जिनिसखौ, रुल्सखौ, नियमखौ नों मानो दिनैसिमबो मिथियाखै? Why you have not studied till now? If you have not studied, then you are not a leader at all. आं नोंथांनि लिडारशिपखौ डिनाय खालामो. I deny being the senior most ex-FSU worker, ex-FSU leader, ex-government officer. I deny, I disrespect you. आं नोंथांबादि लिडारखौ I hate such kind of leader. बे समावहाय बीटीसी अथरिटिया इभेन दा अफिसारफोरनि एसियारखौ लिरनाय अथरिटि दंमोन. The BTC authority was competent to write the ACR. What is ACR? Annual confidential report. Without annual confidential report, they cannot be promoted, they cannot be given increments. साख्रिनि बेथननि बारायनायखौबो लिरनो हायामोन. बे ACR लिरनो हानाय गोहोआ, ट्रेन्सफार खालामनाय, पोस्टिं खालामनायनि गोहोआ बीटीसीआव हाग्रामा महिलारिनि दिनाव थानायखायनो हाग्रामा महिलारिखौ अफिसारफ्रा गियोमोन, मानियोमोन. दिनै नोंथांखौ सोरबा गियो मानियो नामा? Do you have the control over the employees? Can you transfer any person? Can you restrict the appointment coming from outside BTC within the BT area? नों हेंथा होनो हादों, नों बादा होनो हादों, नोंनि नलेजआव दंना गैया? All are done by Assam government. All are done by the Assam government जायोबा नोंनि power and function बहा थांखो? Powerless executive, chief executive नामा नोंथाङालाय? ना गासिबो पावारखौ नोङो सरकारनो फानखो, थिखा होखो नोंलाय? बेसेबां खुक्ति लाखो नोंलाय? बे एमप्लयिफोरनि ट्रेन्सफार एपइन्टमेन्टखौ होनायनि थाखाय, जायनि फलाव नों दिनै निमा, why you are keeping silent?
At this time, you have to raise the question and protest. If the government denies it, you please submit your resignation. नोंथाङा resignation होनानै दल जनानै था सासनखौ खालामनोबा खालामाबा था किन्तु ट्राइबेल जनगोष्ठी बर' जनगोष्ठी बिटिसि बासिनि राइजखौ नों दाथ'बाय don't cheat the BTC dwellers, BTC citizens and the Boro community and tribal community. नोंथाङा थगायनो दासान सानसे बेलासे बे जिनिसा गासिबो सैथोआ प्रुफ जागोन नोंथांनि सरकारनि दिनाव दिनै बर' रावखौ मा खालामखो सरकारालाय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों रनज पेगुजों मोनसे बुङो मोनसे खालामो दा बर' मिडियामनि अलखदखौ नुनानै दिनै मानो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा मानो रेस खालामखो बले बेबादि थांबाय थायोबा जोंबो आवाज थिखांनांगोन सोमावसारनो बाध्य जागोन मानो बुंनांखै इउ थिंक इउ मिस्टार प्रमद बर' दिनै थुनलाइ आफाद थरेन बर' बिथाङा मानो स्टेटमेन्ट होखो दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बरुवा मानो कमान्ड होनांखो मानो स्टेटमेन्ट होनांखो दिनै आसाम गभर्नमेन्टआ रनज पेगु एडुकेशन मिनिस्टारनि दारै बर' मिडियामखौ सिथारनायनि जे प्लेनिं लादों नों मिथिगौ नामा इउनो प्रमद बर' दिनै ट्राइबेलखौ माइनरिटि खालामनानै ट्राइबेलनि एसटि कोटाफोरखौ धंस खालामनो थाखाय ट्राइबेलनि हा हुखौ अना ट्राइबेलनो ट्रेन्सफार खालामनो नामजारि खालामनो थाखाय ट्राइबेल बे सिक्स सिडुलनि आन्दाराव बिटिसिनि आन्दाराव नोङो गरखाफोरखौ माब्रै प्रोटेक्टेड क्लासाव सोनो हायो इउ प्रमद बर' हाउ इउ कैन एक्सेप्ट दिस एक्ट पास बाय दि आसाम कैबिनेट आसाम गभर्नमेन्टआ जेखौ पास खालामदों बेखौ माने नोङो मारै मानिनो हागौ नों सासे ट्राइबेल सासे बर'ब्ला नोङो बर'नि हाखौ गुबुन हारिया मोनथारियाव बायनो मोनखायैखौ मोनहोनो दिनै हिमन्त बिश्व शर्माया आयेन बानायदों बेखौ नों दिनैसिम प्रतिबाद होदों नामा Have you ever objected? No. दिनै एसामिस लेंगुवेजखौ साख्रि मोननो थाखाय कम्पालसारिलि रिडिं आरो राइटिं हानांगौ नङाब्ला साख्रि मोना होननाय आयेनखौ नों माबोरै सिरि थानो हाखो प्रमद बर' नोंथाङा सासे एबसुनि लिडार जोंबो एबसुनि लिडारमोन How you can tolerate this? This act is directly murder to the Boro medium. बे आयेना बर' मिडियामखौ डाइरेक्ट मार्डार खालामनाय किन्तु नोङो दिनै कुम्भकर्ण बादि मानो उन्दुना थाखो बाबु How you can sleep silent? If you are real Boro, you cannot sleep silent. You must raise question, raise protest, but still you have not done that. होमबा आं नोंथांखौ बर' होनो ना अबर' होनो ना नोंथाङा अबर'नि सिङाव रियेलि लिडार बर'नि हेंथायै प्रमद बर' टाइटेलखौ लानानै नोङो अबर'नि खामानि मावनाय you are one of the great agent of एंटि बर' elements आं दिनै बारा गोलाव बुंला नोंथाङा खोनासं बिटिसि एक्टआव मा दंमोन 5.4 of BTC Accord 2003 under 6th schedule BTC shall also be competent to make appointments for all the posts under the control in accordance with the rules appointment followed by the government of Assam. आसाम सरकारा जेरै गोदान साख्रिफोरखौ एपइन्टमेन्ट होयो बेबादि होनायनि कम्पिटेन्ट अथरिटिमोन However, the post where requirement is met on the recommendation of the APSC shall not be covered under this provision. बे provisionआव जुदियोबा BTC को appointment होनायनि अथरिटि होदों अब्लाबो APSC नि recommended postफोरखौ हायामोन अर्थात APSC postफोरखौ हायामोन अर्थात third grade आरो fourth grade खौ BTC आ competent authority मोन to give appointment. The council may constitute a selection board for appointment to be made by it and may also make rules with approval of the governor of Assam to regulate appointments and to ensure adequate representations for all communities living in the council area. BTC मा होदोंमोन पावारखौ Have you ever studied? नोंथाङा मालाबा फरायदोंना बे क्लजखौ
जे BTC authority have the sole competent authority to appoint, target and for grade except APSC. And for such kind of appointment, बिसोरो selection board दानानै rules बानायनानै बे rules फोरखौ गभर्नरनि approve लानानै assent लानानै appointment होनायनि क्षमता दंमोन. Now I ask you Pramod Boro, नोंथाङा दासिम बे BTC secretariat BTC नि other departments आव साबसे appointment होनो हाखै आरो नोंथांनि selection board आ मा नाम आरो बिनि chairman आ सोर मेम्बारफ्रा सोर please circulate आरो appointment नि दासिम मा पलिसि लादों नोंथाङा बुं 2.5 बोसोराव नोङो मानो दासिमबो बिजनेसखौ मावनो हायाखै वरेश नों मावनो हायै समाव आसामाव दा माबायाव BTC आव दा बेसेबां गोदान appointment फैदों नों मिथिगौ बेसेबां ट्रेन्सफाराव थांदों नों मिथिगौ बेसेबां गोदान जइन लाफैदों नों मिथिगौ होमब्ला नों गासिखौबो जुदि मिथियाबा नोङो BTC नि CEM होननानै बुंनानै लानायनि नोंहा मा मिनिं दं what is the meaning of your chief executive member of BTC or BTR बे BTC आरो BTR आवबो नोंहा कनसेप्ट गैया प्रमोद बर' you don't have the concept of that BTC or BTR still your government is going by BTC name. BTC is the still council government's name. Nini BTR government nonga. Your BTR is not government as you say that BTR go. It is a very shameful matter. Lajinangau Bata, Boro Raja Raja intellectual, university student, college student, please try to know the meaning. What is BTR? BTR amanda Nungsini Ekoda. Mr. Pramod Boro, नोंसिनि BTR अफोरा मा बुंदों 3.3 crores आव मा बुंदों The existing Bodoland territorial area district दानि BTC नि जेनेखि एरिया बेखौ BTAD होननाय जायोमोन 2003 नि हाग्रामा महिलारिनि एकर्ड मथे BTC नि एरियाखौ BTAD होननानै मिथिनाय जायोमोन Bodoland territorial area district shall be renamed as Bodoland Territorial Region comprising area covered under BTAD. BTAD नि अंदराव जेसेबां एरिया दं बे एरियाखौसो BTR होनदों. Not government. BTR is not a government. You Pramod Boro try to know. You are a leader. You are a qualified person maybe, but still you are ignorant. BTR is not a government. BTR is a region, it is a only area, it indicates only area, but government is still BTC. Bodoland Autonomous Council is still survived, which was survived during the period of Hagrama Mohilari. Mabri Nantanga BTR Gop, Nushini UPPL leader for BTR Gop. Mabri Bungahi. Are you educated? Do you know the English word? What is the cause? The existing Bodoland territorial areas district BTAD shall be renamed. Naam khulo rename hoden, godan naam hoden. As Bodoland territorial region comprising area covered under BTAD. BTAD ni under jeseba area dong beko se BTR hoden. Not government. You go to the Indian Constitution. See whether BTR is there is any existence or not. BTR area को खिन्थायो गभर्नमेन्टआ BTC आनो किन्तु नों दासिमबो BTC नि फंसेबो नाम लाया नोंनि सिल नोंनि अफिसनि जेनाखि अफिस रेकर्ड अफिशियल नेम प्लेट फेदा मा BTR गभ लिरो ना BTC गभ लिरो मिस्टर प्रमोद बर डु यु राइट BTR गभ I think constitutionally it is meaningless it has no meaning it must be Bodoland Territorial Council BTC दा दिनै नोंथांमोनहा सायाव बर' जाम्बा जाम्बि बर' सोलोंसा सेंग्रा सिख्लाफोरखौ मिसलिड खालामनानै नंखाय बांखाय खोथा बुंनानै मिसलिड खालामगासिनो दं दैदेनगासिनो दङ जाम्बा जाम्बिखौ थगायगासिनो दं नोंथाङा सैथो खोथाजों सलि सैथो बाथ्रा बुं सैथोजों खामानि माव देरहासार जागोन असैथोजों थां नंखाय फोला नोंनि इयुना बारा गोबाव गैला खोमसियाव फैगासिनो दं दिनै नोंनि खोथा होनाय घरे साख्रि होनाय बहा थांदों बाबु हाउस टू हाउस जब बे स्लगाना बहा थांदों साफ्रोमनोबो नोङो साख्रि होनो होनदोंमोन बहा थांदोंलाय न'खरफ्रामावबो
दिनै बहा थांदो बे दिनै सामोन गंफ्रोमबो फरायसालिखौ भेन्सार स्कुलफोरखौ बड'लेण्ड एरियानिखौ नोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो होनदोंमोन बहा थांखो दिनै बे आसामनि केबिनेट मन्त्रि बिसोरनि कुटनैतिकआव बिसोरनि सालाखियाव दिनै नों सोरखिनो हागोन ना Can you provincialize all the schools both LP and ME and higher schools higher education to provincialize under BTAD area or BTC area हागोन नामा नों दिनै मानो नोंनि रावा सोलायखो दाखालि नोङो रनज पेगुनि हिमन्त बिश्व शर्मानि राव लानानै खोथाखौ एसे बेलथायहांबाय मा बेलथायखो बांद्राय स्कुल थायोबाबो मोजां जाया अर्थात मिनिङा मा प्रयोजननि बारा स्कुल थायोबाबो नों मोजां जाया अर्थात गासिखौबो नों प्रभिन्सियेलाइज खालामा इट इज द डिक्टेटेड बाय द चिफ मिनिस्टार डिक्टेटेड बाय द एजुकेशन मिनिस्टार accordingly most of the schools under BTC as you issue to provincialize that will not be fulfilled नोंथाङा जायखौ खोथा होदोंमोन गंफ्रोमबो स्कुलखौ नों सरकारि खालामनो हानाय नोंनि खोथाया आगोलावबो आं होनखादों अनला खारियाव आगान थाया दाबो आं बुंगोन नोंनि मोनसेबो खोथाया अनला खारियाव थाया इलेक्शननि आगोल आं बे खोथाखौ बुंदोंमोन नोंथाङा इउटिउबाव सार्च खालामनानै नायनो हागौ प्रमद बर'नि खोथाया अनला खारियाव आगान थायै मोनसे हेडलाइन होनानै आं होदोंमोन दिनै नोंथाङा प्रकृत बर'मोनब्ला जातिनि थैनाय थांनाय गांनाय उखैनायखौ सानोमोनब्ला उपेन ब्रह्मनि खोथा नोंथाङा बुङो What do you know about the ideology of the Upendranath Brahma? His philosophy, his ism, his line of action. What do you know? Upendranath Brahma एके एलपी स्कुलाव एके हाई स्कुलाव 9 सिम एखेलगे फरायनाय जों लोगो आं बरागारिनि मानसि I am from Boragari, same village to Upendranath Brahma, still surviving after being retired. Still we regret the condition of Bodo community. बर' माहारिनि अलखदखौ नुनानै जों दा दुखु मोनखांदों गाबखांदों नोंथांनि एगेन्स्टै खोथा बुंनो जों दिनै थरथिंसे थैजों दावगादों मानो नोंथांनि दिनाव बर' जाथिया जोबस्रांनोसै माब्रै ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेला गरखाया प्रटेक्टेड क्लासै लानो हायो माब्रै असमिया रावखौ रोङाबा साख्रि मोना बे आसामाव बोरै आयेन जानो हायो बोरै कास्ट सार्टिफिकेटखौ अनलाइनै लानो हायो अनलाइनजों लानो हायोबा जेनेरेल कास्टनि मानसिया गासिखौबो 2 नाम्बार खालामनानै लाजोबनानै ट्राइबेल गथ'फोरनि कलेज इउनिभार्सिटि मेडिकेल इन्जिनियारिं एडमिसनखौ बेदखल खालामजोबनानै ट्राइबेल अरिजिनाल ट्राइबेला डिक्लेयार जागोन नों सानाखै नों फाट्टा मोनो जेनेरेल कास्टनि मानसिया बेफोरबादिनि थाखाय दिनै जोंनि बर' रायजो राजा इन्टेलेक्चुवेल नोंथांनि बे एडमिनिस्ट्रेशन नोंथांनि शासन नोंथांनि बे एग्रिमेन्टनि सायाव टटेलि गोजोननाय गैया आरो दिनै आवाज थिखांगोन बे आवाजआ लासै लासैनो बयबो रायजोनि आवाज जागोन दिनै दिपेन बर' बिथाङाबो साहित्य सभायाबो आवाज थिखांजेनबाय आरो थिखांबाय थागोन बिथांमोनहा लासै लासै मिथिबाय थागोन आरो उनावहाय नोंथांनि एगेन्स्टै बयबो सोंखारिगोन आरो नोङो बर' हारिनि जातिखौ फाननायनि दायाव you will be one of the most जोलैनि हांगार जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारजों खोमा खेबनानै फिदिं जानानै मोनसेनि उनाव मोनसे जोंनि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेटिभनि पावारखौ हरजोबबाय एपइन्टमेन्ट पावार लांजोबजाबाय गासिबो लांजोबजाबाय गाव जेबो फात्ता गैया गावसो बेसेबां गिदिर सानना लादों दैखरनि एम्बु गावखौनो राजा सानना लादों खिन्थु बाहेरायाव बेसेबां एम्बुनिफ्राय देरसिन प्राणिफोर दं दा प्रमद बर' बिथाङा मोजाङै उनफिन सानफिन फिडबेक लानानै गावनि खामानिफोरखौ उनथिं एसे नाहरफिननानै नायोब्ला निश्चय नुगोन आरो नुयोब्ला बियो जिहेतुके फैलार जाबाय बर' बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बर' जातिनि जेनाखि इन्टारेस्ट ट्राइबेल माहारिनि जे इन्टारेस्ट बड'लेण्ड बासिन्दाफोरनि विभिन्न जाति जनगोष्ठी विभिन्न धर्मनि रायजोनि गांनाय उखैनायखौ जिहेतुके बिथाङा सुफुंनो फैलार जाबाय बिटिआर सासननि दारै बिटिसिआ 100 गुन साबसिनमोन बे हिसाबै बे बिटिआर एकर्डखौ बानचाल खालामनांगौ दिनै आरो बिनि थाखाय बिथाङा 31 डिसेम्बरनि बिथोराव जुदि बिटिसिनि गासिबो ट्रेन्सफार साबजेक्ट आरो पावार एन्ड फांसनखौ रिज्यूम खालामफिननो हायाबा लाबोफिननो हायाबा बर' जातिनि जानानै सासे हसेतन नागरिक जानानै सासे एक्स एबसुनि वार्कार जानानै आं डिमान्ड खालामगोन नोंथाङा जुदि 31 डिसेम्बरनि गेजेराव
बे 6 शेड्यूलनि पावर एंड फांक्शनखौ लाबोफिननो हायाबा हिमन्त बिश्वनि शर्मानि आखाइनिफ्राय ट्राइबेल बिटिसिनि रुल्स मथे जुदि शासन होनो हायाबा बेनि एपइन्टमेन्ट